So, welcome back to my channel by Demia Abir. नैबे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। सो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांबाय थायो, बिनि थाखाय आं नैबे समावहाय खावलायनाय जाबाय। आरो दिनैनि भिडिअआ जाहैबाय ससियेल मिडियायाव मोनसे ओरैबायदि मोजां गान मोनसे भाइरेल जादों, गिटार लानानै दामनाय। बे भिडिअखौहाय आं नोंथांमोननो नैबे समावहाय शेयार खालामनो नागिरदों। अन्नानै नोंथांमोना नै भिडिअखौ नायलांबानो जाबाय। बिराद माने ओंथि गोनां आरो बे भिडिअआ। सो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना, आं देखायलांनि नोंथांमोननो। जोबोद गोजोननाय मोनगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै। सो नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना। नैबे समावहाय जाय बिथाङा नैबे मेथाइखौ खनदोंमोन, बे खनगिरि बिथांनि मुंखौथ' आङो मिन्थिया। बिथाङा बहानिमोन, बबेयाव थायो, आं जेबो मिन्थिया। अन्नानै नोंथांमोना जुदि मिन्थियोब्ला नैबे आंनि भिडिअआवहाय कमेन्ट हरनानै खोन्थाहरो। बिनि थाखाय आं नैबे समावहाय खावलायनाय जाबाय। जोबोद ओंथि गोनां जाथारदों बिथांनि जि मेथाइ खननाय, बे मेथाइ खननाया। आरो सुराबो जोबोद माने मिलौदो जाथारदों। खोनासंनानै बिराद माने गावखौनो बिराद माने मोजां नांदों। आरो गोबां बार गले गले आङो बे मेथाइखौ माने खोनासंनाय जादों आरो। आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन। जेब्लायबो सुख गैया, ना बेदरजों रद' रद' मोनजाब्लाबो गोजोननाय गैया। आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन। जाय हिन्जावा आखल गैया, जा दं बेजों गोजोननो रोङा। जाय हिन्जावा आखल गैया, जा दं बेजों गोजोननो रोङा। बे हिन्जावा नखरखौ बेंनो रोङा। लाबोयो जेब्लाबो नखराव दावराव दावसिल'। डक्टर अजा गैयै कर'ना भाइरास बादि बिसायनि बेगेङाव जानाय केन्सार बादि आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन। देलाय मालायल'नो देलायनानै महर मुस्रिखौल' साजायोब्ला गोसोआ नोंनि गोथार नङाब्ला माब्लाबाबो नों समायना जानो हाथारा। आखल आखुआ नोंनि समायना जायोब्लासो हांगार गिदिरब्लाबो
जागोन नों सना फिथ' आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो उखुम सायावसो थानाया गाहामसिन